सारिक गाहाम जत मीडियानि जे तांखांनो तिनि जों त्रिपुरा भवनो और मीटिंग आसुलायखा दिल्लीआव YTF नि ति जों त्रिपुरा युथ त्रिपुरा फेडरेशन नि कायसा यूनिट खाजाका दिल्लीआव बर' बुस्कांनि सालाव जेसिनि डिमांड गेदेर त्रिपुरानो तै तेबो चबाक करा खायतानि बुबाग्रानो फान करा खायतानि बरबतिनि सिमि लगेरि थानाय अरनि सिं एक्जिक्यूटिव कमिटी बो चंजाखा समक खना डिस्ट्रिक्ट कमिटी नि लगी खना बुंनि दिल्ली यूनिट नि बो लिस्ट नखनाय ओंखे ताई अजागनि जत आदं रगनो YTF नि जे चंजांनाय रगनो आं कंग्रेचुलेशंस रुओ हायदि ताई बंनो लगी खाय फानकरा के सामकांनाय बगै बुगारनो ते फानकरा खायना बगै ताई गेदेर त्रिपुरानि चबाबो जों जदन थानचाकाय तेबो चबाकरा खायना बगै बर जतनो लगी YTF कमिटी दिल्ली यूनिट का हमरे बेला हमबैगुरि एन प्रॉब्लम पेन बेला हमबै Miliki hambai ini sing Prabowo diliwo bori khainai sam khainai pawnai joto phaimai aphano je phainai rok bai chung buskango chini Greater Tripura Land ni sobano chini national capital tei busang focus khainai ni bagoi chung kaisa YTF unit खलबायखा कमिटी खालायखा ओ कमिटी चिनि YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि इक्विपमेन्ट पावर नाय तानिके दिल्लीआव जे तंनाय रक चिनि बसकां फाइनाय सालो जों दिल्लीआव चबा खायफैफ्रो हे बरनि अनेक चबा सुनांगो भूमिका दंगो बर चिनि त्रिपुरा हास्टेनि गोबांमा फाइनाय दिल्लीआव जागासिया नि हाफारसिया अमहायरो गोबांमा फाइनाय रनो चबा मानि लगे तैबो बरनि चामुं नमुं तमुं बर तंजानाय हायरो एनाउन्स खायनायनि बागै बेलायखि बरनि भूमिका कतर हानि बागै जों फार्स्ट दिनै दिल्लीआव YTF नि कायसा यूनिट कमिटी फर्म खायलायखा मोनसे प्रेसिडेंट साइ थांखाथाय सिंगो खाना त्रिपुरा हास्टेनि जत डिस्ट्रिक्ट कमिटी न डिक्लेयार खायमानि लगे लगे दिनै दिल्लीनि जे यूनिट कमिटी नबो डिक्लेयार खायदोंना